आफे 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 ओजों फैनायसाय नै आफे आं नोंनो मा लाबोदों दे मा लाबोदों आफा नै आयौ बेलाय माथो थारुनसो आफा आंलाय बेखौनो जाग्रा सानदोंमोन दे आइ बेखौनो हारा गैयि बेदरजों जानोसै जागोन दे आफा बिहामजोनो फांखा बहायना होनसै आं दा मैगं हानायाव गोलोमफ्रु लायगोनलाय हाबाब मा बोथोराबो ब्लाव ब्लाव अर जोंनाय बायदि जाथारखोलै नै आफे आं फांखा लगायना होनोसै आयै फिसा गोलोमफ्रुजोबथारबाय हाब माथो फांखायाबो गिदिंदिया न' खि फुद्दा माथो लायेनानो गैयालै आयै फिसा मैगं हानाया गोलोमफ्रुजोबथारबाय आं गिसिब सिबना होनोसै आइ सना दे आयै फिसा गोलोमफ्रुजोबथारबाय आयै हाव हावथार बोथोराबो दे आइ दे मोजां लेम बा बिहामजो जमग्रा बोरायनि आखला साला बेनि लैखोनाथ' मोजां नंथारा र' नोंखौ बेबायदि खालामो बिदि बादाव होयो असभ्य गथ' जाग्लां माग्लां बहानिफ्राय फैयो बहानिफ्राय मायो आंहा बिहामजोनि गिसिब सिबना होदों मानसिखौ बिदि खालामफैयो सोबबा गासिनो सोबा गारमागौला नोंनानो खामानिया बेल'सै नामा ह फाग्ला बोराया बाराबा बिहामजोखौ गावसो फसायखोमादांलै नङाबालाय बिहामजोखौ मानो जमबाय थायो बेलाय आयौ मासे गरम थेंगोनानिया 4,000 आमावनिया 1,500 बे दावजारिनियाथ' दाबो होफैया ओमफ्राय आयौ मासे गरम फाग्ला बेफोरखौ दोनथ' नै बेखौ सिबना हो नुवाखै नों हिसाब खालामबाय थानायखौ आंबा गरबर जादों अबाव फेन थाबाबो लाइन गैया इनभाइटारथ' बायखाया हिसाब खालामै खालामै बोरायलांबाय आफायासो सेंग्रासिन आयौ मासे गरम हाय गाइस नै आंना हौवाया बेनो बोरायथार आं खेबना अबाव गोदाव सोराव जि बोराय नुबाय आफायासो सेंग्रासिन बेनो आंना बोराया आंखौ माबायदि नुदों हाय गाइस बेनो बोराय आंना साइज गैया बाइस गैया अबाव भिडिअ बानायबाय थागोन दोन थां साहाफोर फुदुंहै नै आं माबा हिसाब खालामदों नोंनि बे ब्लग बानायनायनि थाखाखौ जाथारा आं बे सुजिथायाथ' एफा गोबाव जाबाय 5,000 गोजो फैसा माला होफैबावगोन माला माबावगोन खुनु सिमायानो गैया है जालालै खर'सो गरम मोनलायलांबाय आं है थाथोंसै दिनै बेनो जाथ'बाय दा ओंख्रिया मोजां संनानै दोन आं बे बाजाराव थांनो बे बग्रिखौ लोगो हमहैनो आं दाख्लैनो फैसा होनो नागिरदोंमोन बियो बेखौनो लायनो आं आरो दाख्लैनि बायदि बे ना सिंगिखौनो सदा होनानै संदोलाय नोंहा थाथ' फाबसो हौवाया बे न' गायदेदियाव बिसथाबो नांगौ न' सिङाव हाबानो हां थोनोसो मोनलायो जेबो जिनिसथ' सोरजिनो गोसो गैया मा एसेबां बोराय हौवा मोनफ्रांगौ होनबा आङो हेललांबा मा एडबाय थादोंब्रा नोङो हाथाय मानदोंलै बा मा जाननानै मानदों बा मोनायाव बोरमा बेदर मोननाय जोंहा न'आव जानाया हाथाय मोदोमाव हाबनानै थादों बिदिसो जादों होनबा बा औलै बा साला सुवारा राबन ना मालायनि मोनबा जासोग्रा बिदि नङाब्रा बा कलेब बा हौनै आसोला लेंहरनो नामा लिंहर बा लिंहर ओइ आदा ओरै फैथ'लाय हामा जालायखो बिसोरलाय मा होलाङोथां मा खबर फैथ'ल'ब्रा नोङो मा खालामबाय थादों नोंसोरलाय ओरैनो दं जिराय एसे रायलायनांगौ ना मा रायलायनानै नोंसोरलाय आंजोंलाय माबालै आदा नोंना हिनजावा माथो बिजावजोंसो सिथाबलै दासान्दि बेनोथ' जाबायलै फंबाय मा खालामबावनांगौ जाखो आङो माबा मोनसे राहा खालामनांसिगोन ओइ आदा नोंनाबो एसे गोरोन्थि जादोंलै हिनजाव गोरलैखौनो लानानै आं लानो होननानै लायाखैलै फंबाय मालाय होफैग्रायानो होफैथारबायबा
मा खालामबावनांगौ जाखोथाय आङो हे इसोर अ बिदिसो होमबा आदा नोंगौ फंबाय ओइ आदा नोंनिया बाजैया इउटुबाव लाम फैसा खामायो नामालै बहा खामानिब्रा फंबाय गाव खामानिनिफ्राय बांसिन मेकआप बायनाय माबा माबि बायनाय बेफोरावनो माथो बांसिनसो फैसा खरस खालाम बियो गैयालै गैया फंबाय बेफोराव लाब गैया ओइ आदा बाजैनि भिडिअखौ बिराद हिट मोनखायोलां माइरिबो ओइ आदा नोंना टायरा लिक जागोन ना जायाखैलै आफाया आंखौ खानाय गोमोल फुबाय थायो जेबो लाबोआ रलै आफि दा लाबोथारसिगोन आङो नों माखौ जानो लुगैदों आइ चावमिन लाबो आफा हाब मा चावमिनसै बे खानस्रि बायदि गोलाव गोलावा नामा आफि औ आफा बेखौनो बुंदों आङो दे लाबोगोन दे आइ दा बेलासियाव लाबोथारनोसै आं आफाना एबार बोसोराव खानाया जि मोनसिनथारदों दा गद्रेज लाफा आफा आं फुनना होगोन हाब आफि आंखौ गद्रेज फुनलायबाथाय सेंग्रा गोरलैसिन नुसिनलायथारसिगोनलै ने आफि माबायदि आखलनि मानसिरा बिसोरलाय आफि औ आफा मालाबा जोंहाबो दारागावआवनो फेमिलियैनो ज' दुगैनो थांनांसिगोन आफि नोंनि फिसायखौबो लेंदो मायाव बेस्थ' थायो बियो आंबोलाय थांनोलाय लुबैदों आफा लांग्रायानो लाङाबा हनै माथो जानला मोनलायावसो बेस्थ' थाबाय थायो बिनि खामानिखौलाय माथो होनबावनो जायाबो फ्रामाबो खालि बाहेरायावल' खारदिंनाय बे दाहारनि फैसा बोखांनाय मानाय नोंजां बाजां बाहेरायावबो इन्टारेस्ट लाहो खावलांनांगौ ना मानो दाहार हरलाबाय थायो औलै आफा गैया माथो थांनो लुगैबाबो थांनो मोना टाउनफ्रावबो खनसेबो लांथारा र' आफि मालाबा जयैनो थांथारनोसै आं दं र' आफि दे आफि जाथ'बायलाय ओंखाम ओंख्रिफ्रा संहैदो सासेयाबो उखैनानै फैलायबाय बि जागोन दे आफा आं संहैनोसै दे गेटआ खेवदो होथांबा जागोनबा होनलांबा थांबो फिनदो होथांबा होथां सोंदो ओइ बाजै मा जाखो फाग्लाफोर दंना गैया बाजै दंना गैया माया दंना गैया फाग्लाफोर ओरैया ब्रा बाजै ओरैया ए दङ हा बेसेबांथो नांगौ मोनसे लाबोदो मोनसे दे बैहाय जिराय थां नै फाग्लाफोर लोंनानै थाब थां जागोन दे दावराव-दावसि बाजै दाखालाम जागोन लुदो होनलांफाय फांखाबो दंलायोलै मालाय जागोन फुल सिटिलिटि होथारो माथो बाजै मोननाव लोंफैबाय थानांगोनलै बाजै मोननावनो नंगौलै बा नंगौ थोद मा सिटिलिटिस बिलाय फेसिलिटि होन लोंदो बुन्दोफोर हानदो होनलांबा हानदो सेर्स बाब्रे बाब माथो गोसाथारलै होनलांबा आं मोनसे बिराद मोजां बाथ्रा साननानै मा दंलै बाथ्रालै बा आसलथे बै साफा सिख्लाफोरनि खिफिनाया मोनामगोना मोनामालै जानोलै बा आंबो बारा मोजां मिथिया थारमाने आंबो मोनामसुफेरनो मोनफेराखै नालाय थोद जाम्बाफोर बे खिफिया मोनामा जायो नामा हाजार साफायानो जा हाजार गाज्रियानो जा बुरियानो जा सिख्लायानो जा बोरायानो जा बे खिफिया खिफिखा मोनामखागोन खिफिनानैसो गब दुरुमावगलां दाबो जाम्बायैनो दं माथो नोंसोरो सानैबो नंगौदांलै बा जानोलै बिदिलै। आंबो बारा मोजां मिथिया जाम्बा मानसिब्रा लोंदोलै बा
आयु मासखौ मासाराव गावल' हमो ओरै हर दालाय मोजां हमाखै आं आयु हाथाला आङो मासथो गरमथाय है नो सेन्देला ला ला सिं सिं लाजिया फिसाइखौ सेन्देल लाहोनो फारसेबो है मा लानो थिनबाय थायो गरमफ्राव ओइ कलेब बा आंखौ माबादि नुदोंलै बरिया फाय बरिया नोंमारगौ ना बा औ फाय बरिया होनलांबा थाबावबा एसे साबसिन जाबावगौलै ने बा औ नंगौबा औ नंगौ हौनै जाम्बा लबनिया लाजिथारबाय आं नोंजों हिन्जावनि फारसा सेन्देलखौनो लानांलायबाय जाम्बालै बियो मानसिया हिन्जावनि गान्दुसो नङाबा माथो नंगौथ' आरो जायालै नोंजों ला सिं सिं दखानाव लाबोफाबाबो माबा ला सिं सिं खालामनायल' मालासिनो नो फटे खेबना हो दै आं खेबा बायो आं मा खेबा नो जल्दि खेबना हो जाथारलालै नोंजों दे खेबथानसै आं दे लाबो नो मबाइला मोजां खेबनोबा खेबखा दे मोजां था गेन्द्रि दुबसिउ दे मोजां खेब फाग्ला जिरायथारनोसै हां एसे है मोजां जाबाय खेबाव फाग्ला जायाखै नामा दा एफा मोजां बुरजा जायाबा खेबनानैबो मोनगोनसोहाय बालायलांबाय आं नोंजों लाजिबाय आं लाजिबाय नो जाबाय आफा ओंख्रि बेसे बुरजा दै होनांगौ मैगं लोमजासे हो आफि मैगं लोमजासे आया माथो आफि हांगार नांलायथारबाय माथो आइसना मैगं लोमजासे हो आफि मैगं लोमजासे दे जागोन दे आफा माथो लोमाबो माथो गोजौ सिनबाय थाखोसो आफा माथो लोमान नै होबाव आफि होबाय था लोमजासे होथार आफि गोजौ सिनबायसो लोमागौमानि होबाय था बुंलायथारबाय आफा गोजावबायसो थायो आं रोंलाहाय बाबायसो आं मिथिला हां मोनबाय थाथोंसै हे साला दासो मोनदों साला आंखौ साइकेलजों खोख्लैग्रा नोङो फाग्ला बिदि नङाब्रा एथ' हेरेसमेन्ट होनांला नों आंखौ ओइ सायासिमल' लां मानो होनबा आंबो लोंनाया बारा जाबायना मेगना ब्लार जानायजों बोरमाया लामायाव थाथेना होबाय बेयावनो गोलदों मिथिबाय ओइ होथां ओंखारदोब्रा ओंखारदो लोगोजों लोगो रब्रा बै सायासिम साया मोनबानो आइदै ओइ ओंखारदो जाला आइदै गलायलांबाय आंनासो ओइ बेयावनो जिरायनोसै फैदो जिरायदो ओइ जिरायदो बेयावनो ओइ होथांबा आं फंसे बाथ्राखौ गोसोआव देनजार सानबाय थायोलै मा खोथालै होनलांबा ओइ होथांबा खोनासंलाय थारमाने आजिखालिनि गोसथोनाया ओरैबायदि मोजां मोनलायनाय समाव बायदिसिना जानोसै जेब्ला हाबानि डेटआ सफैयो अब्ला गेटआव खालाय जुलिखौ गोथार जुलि लिरसैब्रा नोंथारगौलै होनलांबा नोंथारगौ ओंखायनो बुन्दु आजिखालिनि सिख्लाफोरखौ गोसथोनोब्ला ओरैबायदि खालामनांसिगोन डाक्टारनाव सोग्रोनांसिगोनलै जोङो नङाबा माथो होनलांबा नङाबा जों मालायनि खालायखौसो मोनगोन नोंथारगौ होथांबा नोंथारगौ थ' थांसै दे गाखोनोसैलाय होनलांबा गाखोनोसैलाय दे बेखौ मालाय बेसेबां लिरबाय थाबावनो खर'सो सुबाव मोनलायलांबाय आं फारसेथिं हिन्जावनि जारला फारसेथिं दाहारनि जारला दाहार लांग्राफ्राबो थाइसेबो सुदबो होफैया आसोलबो होफैया रायलायफैयाबो बालायलांबाय आं मा खालामबावनांगौ हिन्जावाबो फारसेथिं थाखा फैसा लांबाय थायो मा बायो मा मायो मिथिलायलाङा देलायग्रा बायनाय माजोंनो सेस खालामजोबसिगोन बियो
जालालै फैसा थाखा खामायनो होननानैनो बैसो जालायनानैसो हिनजाव लाबाय आंबो दा हिनजाव गोरलैखौसो मोननानै खम जारला ना संनोनो रोङो ना खावनोनो रोङो है जारलालै मा जाबावगोन इसोरासो मिथिसिगोन माथो दाबो रावबो फैया बिफाबो गैया फिसालाबो गैया गिनायासो मा मोनलायबाय आङो दानो न' सिङाव हाबनानै थाखुमानानै थागोन आङो संनायबो खावनायबो नङाहां गिनायफ्राव ओंख्रियाबो माला मोनगोनथाय दामोन खांनानै न' सिङावसो थ्रोब हाबना थागोनहां गिनायफ्राव आफे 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 आयौ आफा दासो औ नै फल'जों नासो जोबहैदोंमोन आङो गैया नाया होमबा मोनथाराखै आंहा गिनायानो हाथारलामोन हाब बे हिसाब फाग्लाया दाबो फैयाखै गैया फैयाखै आफा नो बेखौनो बाथोनफोर देदो जागोन दे आफा हा मा जालायखो नोंहालाय थांहां फैहांनो मोनानायखौ मिथिलायि बबाव थाङो बबाव मायो मा जादोंसो ओजों होनदों नोंहा? बिहामजोआ गिनाया हामलायलांला हामा हारसिंनो जाबोलाबायखो मोनागौ नालाय मा जादोंसो होनदों नोंहा गिनायखौसो नुदों नोंस्रा आंहा मा जादों बै गग्रिनाव थांदोंमोन आं एफा गोबाव जाबाय दारलांनाया दासिमबो होफैया बेखौनो हिसाब मोनानायखाय लाबाय लोगो मोनगोन था साननानै थांदोंमोन आं गैया साला खारखुमालांबायसो मालाबासो बै होलां होथांमोनखौ लानानै थांसै आं सानावहाय न' बां एरखुनानै लाबोजोबसै आं साला बबाव थायै थाथों बियो फैसा होनो गियान गैया बे सदन होथारगोन आं बेखौ दे जाबाय दे आयौ आंनासो मैथाजों खांख्राइनि संनाया खामलायलांबाय बे हा नोंहालाय थाखा दाहार हरनाया बोखांनो हाजोब्बाय गैयालै आफा सान हर थांबाबो माथो रावखौबो लोगो मोनहैया साफ्रोमबो खारखुमानायल' बेफोरखौ गोसो होनो नांलालै नों आफा दस्रा बिजनेसावनो आखाइ होदो नोङो आजिखालि रायजो राजायानो बोखांनो हाया आरो नोंलाय पार्सनेल लन हरनाय बिदिखौनो खालामनांसिगोन खोमा आफा नै गया जादो आफा नोंहालाय माथो हिसाब खालामबाय थाखो मोनाबो फ्रामाबोनो नोंलाय मा मिथिनो आंसो मिथिगौ बेखौ हिसाब खालामनो खानाय दारि फुलायलांबाय गया जाला आं सना गाननो होनानै अमा फिसिबाय बेनि रांखौबो हनै दाहार हरबाय दा मोनफिनो ना मायो बहा सनानो दख'ना गांसेयानो गैया मोनगोनलै मोनगोन र' लासैनो धोर्ज हम लासैनो जागोन ना दे बिहामजोफोर नोंस्रा दा उन्दुदो आंहा उन्दुहैग्रोनोसै जागोन दे आफा खालामबाय थालाला गाबोन खालामसै गर'फ्रासो गरम मोनलायलांबाय आं नोंहाबो दा बेफोरखौ थिखोनानै उन्दुहैदो जागोन दे मा भिडिअफोरावनो बारा भिउसानो फैला आयु एलाय मा लुन्दुन गोसोमसोमसै फुदना मा जाखोसै आयौ आफा सिखाव नै हिसाब थारना सालाखौ बहा थांखो र' थांगौ सिखाव नोङो नै होथारना सालाखौ आं सिखाव नङा हा नोंसो फिसा नोंसो आयै फिसाखौनो बुफ्रांबाय आं सिखाव साननानै लाइटबो गैयाब्रा दाना मोजां जाबाय बियो आंलाय बेखौनो सिखावसो सानदोंमोन आफा फिसावा